खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि जेएम बड' स्टाडि इउट्युब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ जागोन आंहा दिनै मोनसे गोजोनथाव खौरां। बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय आङो दिनैहाय नैबे गुगोल एडसेन्सनि पिन नाम्बारखौ मोननो हाबाय। बेखौ मोननो हानानै आङो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदों। बियो पस्टजों सफैबाय बियो। दा नै नायनो हागोन नोंथांमोना नै बेनो जाहैबाय। दा बेयो जाहैबाय नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजोंनो आङो बेखौ मोननो हादों। बेनिखायनो नोंथांमोननिसिम जोबोर जोबोर साबायखर। आरो नोंथांमोना बेबायदिनो हेफाजाब खालामलांबाय थाबानो जाबाय। आंबो नोंथांमोनखौ जेब्लायबो हेफाजाब खालामनो नाजागोन। आंनि जानाखि रोंगौथि दङ आङो बे रोंगौथिखौ जेब्लायबो नोंथांमोननो होनो नाजागोन। नोंथांमोनाल' नायलांबाय थाबानो जाबाय। नेक्स्टआव आङो आसाम पुलिसनि भिडिअ लाबोनो सानदों, मेथ्स जिके रिजनिंनि। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आङो दासान्दि भिडिअ लाबोनो हायाखै, समा मिलाया जानायाव। बेखायनो नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय। आङो नेक्स्टनिफ्राय जेब्लायबो भिडिअखौ लाबोनो नाजागोन। नोंथांमोनाल' जेब्लायबो नायबानो जाबाय। नोंथांमोना नोंथांमोननि थांखिखौ जेब्लायबो जाफुंहोनो नाजा। स्टाडियाव जेब्लायबो थाबाय थाबानो जाबाय। स्टाडि खालामबाय थाब्लानो सानसे नङा सानसे जाफुंगोन। नाजायोबा जाफुंसारो होननाय बाथ्रा दङ। बेखायनो जेब्लायबो नाजाबाय था। आंबो नाजालांबाय थागोन। आंनि जानाखि फोरोंनांगौ बेखौ आङो फोरोंलांगोन। बेखायनो नोंथांमोनाबो नाजा, आंबो नाजागोन। जेब्लायबो हेफाजाब होलायनाया थानांगोन। गोजोनथोंसै। थेंक इउ।